गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे दिनैनि खौरांफोरा जादों नोंथांमोना मिथिगौ समष्टिखौ लानानै साननैसो सिगांनिफ्रायनो गोबां दावराव दावसि जागासिनो दङ आरो बै समष्टिखौ लानानैनो मोनसे खोथा सोराङाव फैदों जे समष्टिखौ गुबुननि न'आव बानायनाय जादोंमोननो। गुबुननि न' आरो सोरनि बिथोनाव बानायनाय जादोंमोन बेनि खोथाखौबो नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं आरो नोंथांमोना नायना लाबा जोबनायाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। लोगोसे दिनै आसाम गभर्नमेन्टनि दिनै CM हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथा फोसावदों जे आसामाव दिनै गोबां सुबुंनि जिउआ जौ सेरेब लोंनानै हेलमेट गैयैनि जाहोनाव सिट बेल्ट गैयैनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउआ जोबलांदों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे खोथाखौनो लानानै बिथाङा मोनसे रोखा फोरमायोदि जायफोर सुबुङा दिनैनि समाव हेलमेट गैयालासिनो ड्राइभ खालामो बा लाइसेन्स RC गैयालासिनो गारि मटरखौ ड्राइभ खालामो बिथांमोनखौ मोनसे आयेननि राहा लामा लानाय जागोन। नांगौ जायोब्ला बिथांखौ एरेस्ट खालामनायबो जागोन। लोगोसे जायफोर हेलमेट गाना बिथांमोनखौ नांगौ जायोब्ला एरेस्ट खालामनायबो जागोन आरो जायनिखि लोंनानै गारि सालायो बिथांमोनखौ 6 दाननि थाखाय बिथांनि ड्राइभिं लाइसेन्स आरो RCफोरखौ डिएक्टिभ खालामनाय जागोन एबा बिथांमोननि ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ दानख'नाय जागोन होननानै बिथांमोना फोसावो। लोगोसे बिथांमोनखौ नांगौ जायोब्ला एरेस्टबो खालामनाय जानो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। स' बेबायदि बिथिङाव दा जोंनि बे बिटिआर ओनसोलनि क'क्राझारनियानो जा उदालगुरिनियानो जा गोबां नुनो मोन्दों हेलमेट गैयालासिनो सालायनाय। आरो हेलमेटखौ गानबोला मा जायो नोंथांमोना हेलमेटखौ मानो गाननो बायो? 2 लाख 2.5 लाख थाखा होनानै बाइकखौ लानानै बै 2000नि हेलमेटखौ गाननो थाखाय एसेबां नोंथांमोना बायो। हेलमेटखौ गाननांगौ नोंथांनि जिउनिसो सेफटि बा नोंथांनि खर'नि सेफटि। बेनिखायनो जाहाथे गसाया बेफोरबायदि खालामा बेनिखायनो हेलमेटखौ नोंथांमोना लानो थाखाय नाजा आरो हेलमेट लानाया मोजां सेफटिनि थाखाय। नाथाय जायखि लाया क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा बे जायगायावबो गोबाव समनिफ्रायनो सेफटिनि सायाव मेजर खालामनानै सेफटिनि सायाव गोबां थांखि लागासिनो दङ आरो नोंथांमोना नुनो मोन्दोंबो जानो हागौ क'क्राझाराव गोबां हमगासिनो दङ बे साननैसोआ हेलमेटफोरखौ लानानै RCफोरखौ लानानै सेफटि बिथिंखौ लानानै। स' जियानो जाया मानो आं आसा खालामो नोंथांमोननि गारिखौ जेब्ला बायनो हागो अब्ला हेलमेटखौ बेसेन गोनां बायना ला मोजां नायनानै आरो बिना हेलमेटाव नोंथांमोना गारि सालायनो दा नाजा। मानो एरेस्ट जानो गोनां जाखो बे हेलमेटनि थाखायनो नङा होमबा? स' जियानो जाया मानो गुबुन मोनसे खौराङा जादों जे समष्टिखौ लानानै गोबां बेले बेजे जों नुनो मोनगासिनो दङ। दा बेफोर बेले बेजेफोरखौनो टाइम 8 निउस चेनेला एसामिस निउस चेनेल बे निउस चेनेलाव फोरमायदों जे बै जे समष्टिनि दानाय थासारि बा समष्टि दानाया सोरनि न'आव जाखो मानो जाखो माबायदि जाखो নির্বাচন আয়োগে বনোৱা খচৰা নহয়। এই খচৰা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ পৃষ্ঠপোষকতাত বিজেপি চৰকাৰৰ পৃষ্ঠপোষকতাত অশোক সিংগালৰ অভিযোগ পোৱা মতে অশোক সিংগালৰ ঘৰত কেইজনমান অফিচাৰ বা বিভিন্ন NGOs লগাই পেলাই হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই প্ৰকাশ কৰা খচৰাহে আচলতে নিৰ্বাচন আয়োগকো এতিয়া হাতৰ পুতলা বনাইছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই। গতিকে দুৰ্ভাগ্যৰ বিষয়। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि बाय बाय।